महाभारत हिंदू धर्मनि 5 नम्बर वेद हनि सिनि जागो महाभारत हामियानो मेचेनि काहाम बाहायके कप्लायंखा अकथमानो साव महाभारत तो गोबांमा बरकतै माल माता रगनि लांमा आरिखा आबो हायनो महाभारतनि गोबांमा सेंक्राक रगनि जानि कथमा रग तंबायो जे जत बरक साइमिया तिनिनि एपिसोड जों आ साइमिया साजागिया कथमा रगनो सालायानो आगे अ भिडियोनो पाइ नायजादि बाया ब्र गोबांमा कलक बिसि सिकां खरकसा कथों राजा तंमानि बो बेलायनो अहंकार तै शयतान सालसा बो बलंपान थर बेरायनो थांफ्रु नायथक गोबांमा तैनि ताखुमना बाजाक नुखा आबोनो नुगै बकुनया कुशिया आ तैनि ताखुमरकनि सागो हर फुनांजा जाल खिकलाय रेखा आबोनि यागुलो 100टा ताखुम थैथांखा तै जे कथां तंनाय ताखुमरक खे मकल नु ग्यांगै थांखा आबोनि 50 बार आचायमानि यागुलो बो महाराज धृतराज अंगै आचायखा जे आचाय फुरुनि सिमिनो मकल नु ग्या तै बिनि 100टा बसा चला अंगमानि आबो बेबा महाभारतनि चबाव थैना नांखा महाभारत चबा पाइमा यागुलो बो आयांग मासिंनि बिनि आसुमसक खाइमानो मुइतुमानै बो कृष्णनो सिंकाजे तांगै बिनि लगे हाय इंसि अबोनि साइ सिकां आचाय फुरु रगफाना बिनि लगे हाय खाइमान खमुबला आफुर कृष्ण बनो सावो जे निने और जे तंगमाने आबो निने आगिनि लांमावो आसिक सुमसक गोबांमा खाइमानि न सुना बागै बेलाय किसा फिया अ आचायमावो खे सुजागनाय मानै तंबायो बाया ब्रो चिं गोबांमा फिल्म तै सीरियल रोगो नुगो जे पांडव रंगनि महल कताल न दुर्योधन नायना फाइफुरु द्रौपदी बनो कानानि बसा काना हनै लाचिमुं रमानि फिया बाया ब्रो महाभारतनि बिजाबो आकग्रक सिजाक करे द्रौपदी कुनो दिनो फानो दुर्योधन कानानि बसा काना हनै लाचिमुं रमानि आकक थाइरक महाभारतनि बिजाबो सिजाक मायाखो युधिष्ठिर जेफुरु जुवाव द्रौपदीनो फुनांगै चेनि थांखा आफुर दुर्योधन बिनि वीरेंद्रिया जगनो द्रौपदीनो नाहारदि हनै दागिखा द्रौपदी आफुरु आ वीरेंद्रिया जगनि यांतै सिंहरखा जे युधिष्ठिर शागनो दा सकां जुवाव फुनां ना बनो हनै आफुर दुर्योधन बनो न अकक बायथां लुकुबसकांगो फाइ युधिष्ठिरनो सिंफाइसिदि हनै सारो हरका फिया आफुरु द्रौपदी फाइलिया आगे दुर्योधन जली जागे दुशासन नाहारदि हनै दागिखा तै लुकुबसकांगो द्रौपदीनि रि पुइला दुशासन बाय अंगराज कर्ण से खुलगना चेंगो आफुरु दुर्योधन शिरेंखे आचुकजा बाया ब्रक बनबास पांडव रक तंफ्रु अर्जुन हरिद्वारो थांमानि आफुरु बो नागलोकनि राजकुमारी उलुपि बाय मालायखा उलुपि बेलायनो नायथक आगे अर्जुन बनो आफुरु हामजागै थांखा तै बबाय कायजाखा अर्जुन बाय उलुपिनि खरकसा बसा चलांखा बिनि मुं इराबन बेलायनो बखा कतर काहाम शेंकराक महाभारत चौबानि सिकां पांडव सं कायसा मतायरना कलायखा आ मताय खरकसा चला बरकनि बलिरना नांकुकमानि तै आ बरकनि बिसिंगो 32टा नांकुकमानि जुदा जुदा गुण तंना नांमानि फिया आफुरु बेबाक संसारो खरकताम बरकनि रर सिमिनो आ 32टा गुण तंगो आ बर रक अंखा कृष्ण अर्जुन तै इराबन कृष्ण बे अर्जुन ले थैचुग्या आबोनि बागै आ जरा इराबन बननो बलिरिदि हनै कयखा तेसे इराबन चबावा बखा कतर शेंक्रा खाइके लांमा रना मुचुंजागो इराबन शिक्लाता थैतु हनै कृष्ण मोहिनीनि रूपनावै इराबन बाय कायजाखा आबन यागलो इराबननि 32टा टुकरा खाइ कालीमतायनो याफारजाखा कालीमताय खास रांजागै आफ्रु अर्जुन नो कप्लाय अंगदि हनै हामारि रेखा ते इराबन नबो कथां खाइ रेखा तामनि होनबा इराबन चबावा लांमा रना मुचुंजागमा बाय बिनिया इमांबो मुक्थां अंखा दक्षिण भारत तागबो इराबन मताय हनै बुइ खुलुम लायो सुरि लायो पांडव रक बनवास तै किनारो मा तंफ्रु सालसा दुर्योधन बाय कर्ण बरकनि साका मनैना थांना बागै कक चाबलाय अंख लायखा फिया आफुरु गंधार रक बाय दुर्योधननि चबा नांलाय थांखा दुर्योधननि बेबाक सेनापति रकनो बथारि खिबिजाखा तै कर्ण नखे रिफ्रिक हरै दुर्योधन चबि तनजाखा आफुरु अर्जुन बाय भीम थांगै चबा खाइ दुर्योधन न फियखा दुर्योधन आफुरु अर्जुन न हामबाया फरै बखास रांगै बन जे नांमा रनाय हनै कग रेखा आफुरु अर्जुन जरा फाइके साननाय हनै साखा
महाभारत चौबा अंगनाफुरु दुर्योधन भीष्म पितामह हाई हिनी शाखा जे बो पांडव रग्न बुथार ग्लाक नहीं पितामह आफुरु जली जागई 5टा तीर पांडव रग्न बुथारना हनै सिनाम खा आ 5टा तीर शिविनो पांडव रग्न बुथारी मानो फिया आफुरु बो दुर्योधन पितामह पोइतो चाया अंगई आ तीर रग्न खगई हाव फबई रिखा आफुरु कृष्ण अर्जुन दुर्योधन बोनो जे शानमा रना हनै कग रमानी आ कगनो मुइतो खाइ रेखा हिनखे बोनो दुर्योधन नि आरनि आ तीरनो शांति हिनी शाखा अर्जुन बो आबो हाइनो खाइका ते दुर्योधन बो आफुरु क्षत्रिय धर्म नि मते बिनी कगनो नारगई आ 5टा तीर अर्जुन नो याफारी मारखा हायाके पांडव रक थैकामु बायाब्रो असंसार जे आचायनाय रक सालसा बरकनि साग्र याकारि माथांगो आबो जेसिक फानो सुमसो करै बरक अंथु फिया पांडव रकनि बिसिंगो युधिष्ठिर सागबाय मांगबायनो चुकना हाव सगैखा तुमुंगबो धर्मराज धर्मनि सामुं खायनाय हिनि सिनि जाक फानो सागबाय मांगबाय कथां चुकना हाव थांमानि आबो बेलायनो वानामा सिंसाको आबोनि कारण अंखा कायसा सराय मुंनि जारै यमराज असंसार आचाय फाइमानि विदु रंगई ते महाभारत बो चौबा बो खाइना रजागलिया तामनि हनखे यमराज नो केबो बुथारमाया विदुर बिनि साक याकर कलांगफुरु बिनि साकनि पाट युधिष्ठिर नो कलांग थांका तामनि हनखे युधिष्ठिर खरकसा धर्मराज आगैनो युधिष्ठिर थैयावैनो चुकना हाव सगैखा महाभारतनि चौबाओ भीष्म पितामहनि सागो गोबांमा तीर नांखा आफुरु बो कृष्णनो हाय हिनि सिंखा जे बोबा बिनि लांमाओ धर्मनि सामुं मांसे खाइ फायो हनके तांगै बिनि लगे आहायंखा आफुरु कृष्ण बोनो बिनि आयांग मासिंनि कगनो फुनुखा आयांग मासिंगो कायसा तैमाओ बरिरक तुकुइ तंफुरु चिबुक कायसा नुखा भीष्म पितामह आ चिबुक बोनो सुगनायसे हनै पितामह आ जराओ आ चिबुकनो बुसु बुलुंगो खितारि हरखा गे चिबुकनि सागबो आबति हाइखेनो बुसु पाखा आगै पितामह अब महाभारत तो गोबांमा तीर सागो नांजागना नांखा बायाब्रक बनबास तंफ्रो अर्जुन सालसा मणिपुर सगैखा आरो मणिपुरनि बेलाय नायथक राजकुमारी चित्रांगना बायबो मालायखा चित्रांगनानि नायथक मुंनो नुगै बबनो हामजाखा फिया चित्रांगनानि बुमा बुफा चित्रांगनाते बिनि बसानो मणिपुरनि फातार हरना सया हनखा अर्जुन चित्रांगनाते बिनि लगी ओंमा चरायनो मणिपुरनो तन्ना हनै कग्रखा चित्रांगनाते अर्जुननि बिस्ला बब्रुवहान बुफा अर्जुननि साइफानो कप्लायंगे आचायखा महाभारतनि यागुलो जेफ्रो अर्जुन करायतये अश्मवेदानि बागै मणिपुरो थांखा आफ्रो आरनि राजा बाय कक बांलायना नांखा आ राजा केबोया बिनि बिस्ला बब्रुवहान अर्जुन मेचनि बुथारखा फिया बो उलोसे बिनि बुफा हनै सिनु आबोनि उकुलुगो उलोपिनि चाल तंगो उलोपिनो बब्रुवहान नो कुतना सुगो तामनि हिनके अर्जुन पितामह हुइजागै बुथारमा बागै सरायमुं नांजाक आ सरायमुंनो तान्ना बागै बो अमति खायखा फिया बोतेशा बिनि नागमणि बे अर्जुन कथां खायरि फिका अबतैतेबो साजाग्या वानामा सिंसा कथमाते राज तंगो महाभारत।